नंगौ जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौनो जों बुंनांगोन जाय समाव खौरां बिजोंखौ जे उदाङै खामानि मावनो थाखाय नैबे स्कप होयो दा बे बिथिङाव जोंखौ जे बिथां अमरस जे ब्रह्म बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जोंखौ केस होनाय जादोंमोन आरो बेनिनो गोबां खेब जों कर्टआव फैनो गोनां जादों जोबोद खस्थ' जों मोनदों आरो बर'फोरनि गेजेराव जे खौरां बिजों होनो बुङोब्ला बिराद खम बिराद खामानि मावग्राया बेवहाय इसेल' बिबां दा बे बिथिङावबो जाय बिथांमोना जोंखौ केस होदों बा अमरसिं ब्रह्म बायदि बिथांमोना जों जोबोदनो दुखु मोनदों आरो बेनि बेलायाव दिनै जार्जनि जिखिनि क'क्राझार नैबे CJM आव जों बेवहाय फैदों आरो बेवहाय जार्जआ जों फोथायनाय दंमोन जे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया खुनु रायजो राजाफोरनि थाखाय इफेक्टेबल नङा थामहिनबा बिथांमोननि जे खहा गोनां जे मावाखै जोंहा फोथायनाय दंमोन आरो बेबायदिनो दिनै क'क्राझार CJM आ दिनै जोंखौ नैबे बेलायाव केसआव जोंखौ रेहाय होबाय थामहिनबा बिथांमोना जेबो जोंनि सायाव अजद गैया दा बे हिसाबाव जोंखौ दिनै बिथांमोना खालिस खालामबाय दा बेवहाय जों बेखौनो बुंनो नागिरगोन दा जाय बिथांमोना जों खोनानो मोनदों बिथां अमरसिं ब्रह्म बिथाङा गोबां खेब बिदिनो खौरां बिजोङाव बिथाङा प्रेस मिट होयो दा बेखौबो जोङो बिथांनि जिखिनि प्रेस मिट होनाय जों बेखौबो जों पाब्लिश खालामो जोंहा बेवहाय गोनो गोथो गैया जिहेतु जोङो रायजो राजानि थाखायनो जों खामानि मावदों दा बे बिथिङाव जोंखौ जिहेतु बिथाङा एगेन्स्ट बायदि साननानै जोंखौ जिहेतु बेरेखा साननानै बिथाङा केस होनाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आरो हयथ' जोंनि बर'नि जे खौरां बिजों बे खौरां बिजोंखौ बिथाङा नाख्रेबनो बायदि नाजानाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौनो खावलायगोन जोङो मोनसेबो बा राजखान्थि हानजाजों बा थाफानानै जों खामानि मावा जों उदां गासैनिबो थाखाय जोङो दा बेवहाय खौरां बिजोंखौ नों BPF सोरबा UPPL सोरबा कंग्रेस सोरबा BJP होननानै साननाया बिथांमोननि थाखाय जोबोदनो लोरबांथि होननानै आं बेखौ बुंनो नागिरगोन मानोना दिनै जोङो खौरां बिजोङाव खामानि मावदों गासैनिबो थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो बेवहाय सोरबा गोनो गोथो सानलायनाय सोरबा बेखौनो बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों लोब्बा दं होननानै माखासे मानि जुदि गावसोरनि जे बेनिफिटनि थाखाय बा गावसोरनि जे मुलाम्फानि थाखाय फोजोबस्रांनो नाजानाया बा खौरां बिजोंखौ फोजोबस्रांनो नाजानाया जोबोदनो लासिंसिं बाथ्रा दा बेवहाय आं नैबे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन जे बेवहाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो होनांगौ दा अमरसिं मोन बायदि सार बिथांमोनखौ जों सनमान खालामो सिनियर मानसि बिथांमोना बर'नि गेजेराव बिथाङाबो सासे गियानि मानसि होननानै जों फोथायो दा बे बेलायाव आं बेखौनो खावलायगोन दा गासैखौबो नैबे बेलायाव खौरां बिजोंखौ राजखान्थि हानजाफोरा गावसोरा जि बुंलायो बुंलायथो सोरबा दैदेनगिरिजों दैदेनगिरि जि बुङो बेजों बुंलायथों बा बेजों केस होनांगौ बिथांमोनजों गावजों गावबा गाव होलायथों नाथाय खौरां बिजोंखौ उदाङै मावनो थाखाय स्कप होनांगौ मानोना जोंनि नैबे केसआव जों मेन्टेलि जोबोद प्रेसार मोनदों जोबोदनो जों खस्थ' मोनदों फ्राय बेवहाय जों बोसोरसे जों बेयाव फैनो गोनां जादों बोसोरसे जों जुजिनो गोनां जादों जों जिहेथु खौरां बिजों हिसाबाव जों खामानि मावदों हिसाबाव जोंना फैसा थाखाबो बेफोरबायदि गैया फैबाय थायोब्ला जोङो उकिलनो जों होनो गोनां जायो फैबाय थायोब्ला जों बे खरसा जायो थांलाय फैलायनि थाखाय खरसा जायो बेवहाय मेन्टेलि प्रेसारजों लोगोसे नैबे फाइनान्सियेलबो जोंहा गोबां प्रेसाराव गोलैदों थ' बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाखौ दैदेनगिरिजों दैदेनगिरि बुंलायनायखौ गावबा गाव जिहेतु केस होलायनो बा लिगेल एक्सन लानोबा ला खिन्थु खौरां बिजोंनि जिखिनि दङ चेनेलफोर दङ जोंनिल' नङा बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बेखौल' बुङाखै आं गासैखौबो खौरां बिजोंनि खामानि मावग्राखौ इभेन जों जिहेतु अनारशिप दा बेनि अनगायैबो जाय खौरां बिजोङाव खामानि मावग्रा रिपर्टारफोर दा बिथांमोनखौबो उदाङै खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ आं बेखौनो खावलायगोन आरो मोनसेल' बाथ्राखौ आं लास्टआव बुंगोन जे गासैबो नैबे जाय बिथांमोना BPF राजखान्थि हानजाखौ दैदेनदों UPPL राजखान्थि हानजाखौ दैदेनदों बिथांमोनखौ जोंनिफ्राय खौरां बिजोंनिफ्राय थामहिनबा जोंनि चेनेलनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे बिथांमोनखौ जे जिखुनु केस होनोब्ला गावबा गाव जे लिडारफोरखौ बुंलायनायफोरखौ बेखौ नायनानै नोजोर होनानै जोंखौ जे खौरां बिजोंनि जिखिनि सुबुंफोर दं बेखौ दोननांगौ आं बेखौ खावलायगोन आं बेखिनिखौ बुंबाय गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन।
MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।